लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आखान्थि गाहाय नेहाथारि हांगामा बर' रादाखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय আমার মাজত উপস্থিত হ'ব পৰা মাননীয় অচি ছাৰক নিজৰ চিনাকি দাঙি ধৰিবলৈ অনুৰোধ কৰিছো লগতে আমাৰ আৰনাইৰে জনা হ'ল दा दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ गावनि बिबुंथिजों लोगोसे जे दिनै फ्लेग अफ खालामनानै बेखेवनो थाखाय आदाखौ खावलायनाय जाबाय दिनैनि जि दख्रा मोनब्रैजों बाइक रेलि बिटिआर जि सुक्ति जि एकर्ड बे एकर्डखौ बरायनायजों लोगोसे बिनि क्लजफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय जि दख्रा मोनब्रैजों बाइक रेलि हाबाफारि जागायनाय आरो बेनि दख्रा मोनब्रैनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आखान्थि गाहाय नेहाथारि आरो लोगोसेयावनो our respected OC of Simla PS and respected IC of Jala Outpost आरो बेवहाय बाइक सालायगिरि महरै नुजाथिफैनो हानाय मानगोनां बाइक सालायगिरि नोंथांमोन आंखौ सुंद' बिबुंथिनि गेजेरजों जि बिबुंथि लाखिनो होदों आं बेखौ गोबाव खालामनाय नङा मानो होनबाथाय जोंनि थांखिया बाइक सालायनाय थामहिनबा बिटिआरखौ बरायनानै जि बाइक सालायनाय जि हाबाफारि बेखौ गासै ओनसोल नाङैनो दिनै मोनफ्रोमबो दखरा आफाद जिल्ला आफादनि सिङाव सोरबा बाइकजों आरो साइकेलजों रेलि बे हाबाखौ गासै आसाम नाङैनो दिनै मावफुंगोन बिटिआरखौ बरायनायनि हेफाजाबजों आरो बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायनि बा बिथांमोननि बिथोनजोंनो दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जागायगोन बेनि अनगायैबो बिटिआरनि जिखिनि बरायनाय बिटिआर सुक्तिखौ जि बरायनाय बे बरायनायजों नोंथांमोना गोलाव सम जिखिनि बिटिआराव थाफानाय जि क्लजफोर जि दफाफोर बे दफाफोराव नोंथांमोना रोखा रोखायै गाव गावनो गावनि मबाइलजों लोगोसे माखासे लिरबिदांफोराव नोंथांमोना नुनो मोनदों जिखियानो जाया मानो बेयाव जों जेसेखिनि गुबुनफ्रा जियानो बुंबाय थाया मानो जोंनि जिखिनि मोननाय बे मोननाया थारैनो नंखाय नङा थामहिनबा गोरलै नङा जिखिनि सुक्ति जाबाय बे सुक्तिजों जों गोबां मोननो हादों जेरावनोखि जायनोखि जों बै गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि समनियावनो जिमोन दथा जि चार्टार अफ डिमान्ड लाना थांदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 1967 मायथाइनि उनाव जि आलादा रायजो सोमावसारनाय बे सोमावसारनायाव मोन 91 चार्टार अफ डिमान्ड लाना दंमोन बे डिमान्डफोरनि जि गिबि नाम्बार 1 नाम्बार 2 बैफोर जि सेन्ट्रेल इउनिभार्सिटिफोर NITफोर बैफोरो बै गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जि डिमान्ड बे डिमान्डआव दङमोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि डिमान्डफोर बे डिमान्डफोरखौ जों नंगौ जों आलादा रायजो मोनाखै आलादा रायजोखौ मोनाखैबाबो नाथाय जोंनि जि डिमान्डसफोर बे डिमान्डफोरा लासै लासै नैबे बिटिआर जि सुक्ति बे सुक्तिजों मावफुंलांनो नाजागासिनो दं बा जाफुंलांनायनि जों नुगासिनो दं बेनि अनगायैबो जोंनि जि समस्तिफोर बारायनाय बा नैबे नोंथांमोना नैबे साननैसोआव नुदों आसामनि जि एसेम्बलि समस्तिफोरनि जि डिलिमिटेसन बे डिलिमिटेसननि जि हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्राबो बेजों लोगोसे फारि फारि जानो थांगासिनो दं आरो जुदि बिदि जायोबा जोंनियाव जि सब डिभिजनफोर बा जि जिल्लाफोर बे जिल्ला आरो जोंनि जि अरथाइ जोंनि जि हानिखालि बे हानिखालिनि जि अरथाइ बे अरथाइनि हाबाफारियाबो नैबे एग्रिमेन्टनि थ्रुयै जिहेतु जालांगोन दा जालाङोबाथाय माखासे एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव माखासे साख्रिनि जि हाबाफारिफोर बे हाबाफारिजों लोगोसे आरो बेयाव सुक्तिनि जि नैबे डिफेन्स लाइननि जि बेफोरबो रोखा रोखा बेयाव लिरखानाय दं ओंखायनो बारा बेले बेजे सानलायालासिनो आरो माखासे बाथ्राखौ गोलाव बुङालासिनो थोंजों जों जुदि बुंनो थाङोबा नै सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया खनसेनो नैबे सुक्तिनि गेजेरजों मोनब्रै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाना फैनाया जोंनि थाखाय खम गोरलै बाथ्रा नङा जायनोखि 1967 मायथाइयाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फार्स्ट डिमान्डआ नैबे सेन्ट्रेल इउनिभार्सिटिसफोरामोन दा बेखौनो जुदि नोजोर होयोबा जिखियानो जाया मानो गुबुनफ्रा जियानो बुंबाय थाया मानो नाथाय बे जुदि 100% जुदि मावफुंजायोबा सानसे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जि बाथ्राखौ बुंबाय बेयो जुदि फुलफिल जायोबा ओरैनो अट'मेटिक हारसिंनो जि जोंनि आलादा रायजो सोरजिनाय बे सोरजिनाया जालांगोन होननाया बियो 100% रोखा दा ओंखायनो जों बिनि जि क्लजफोरखौ बेखौ मावफुंनो थाखाय जों नाजानांगोन दा गिदिर बाथ्राया जाहैबाय मावफुङोबाथाय फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि सोद्रोमाफोरा देरहालांनांगोन जोंनि बिसाथिफोरा देरहालांनांगोन आरो देरहायोबाथायसो बेफोरखौ मावफुंनो हागोन आरो नङाबा बे सुक्तियानो सुक्ति जाना थागोन ओंखायनो फैगौ बिसायख'थिफोरनि थाखायबो जों जाहाथे गावबा गावनो रेडि जानानै थालायो बेखौबो जों नोंथांमोना रोखा रोखा फोरमायनाय जाबाय आरो आं साना आं बे समाव गोलाव बिबुंथि आं लाखिनो साना
नैबे जिहेतु बाइक सालायनाय बे जिहेतु जों मोनसे पारमिशननि गेजेरजों जादों दा पारमिशननि गेजेरजों जानायलाय माखासे डिसिप्लिनफोरखौ जों मेनटेन खालामनांगोन माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ मेनटेन खालामनांगोन असि साराबो बाथ्राखौ बुंदों जिहेतु पारमिशनाव जोङो लिरखानाय दं मा जोङो हेलमेट गानथारनांगोन गासिबो हेलमेट गाननांगोन दा जियानो जाया लाफ्लाङासै बेखौ जेबो सानबाय थानांला खिन्थु जोंनि जि डिसटेन्स सालायनायनि डिसटेन्सखौ जों 50 मिटार होदो माने 50 मिटार 50 मिटारनि डिसटेन्सआव जों जुदि सासे लाइन मोनसेल' साइड मोनसे जोंनि निजिनि साइडजों 50 मिटारनि डिसटेन्सआव जों जुदि सासे लासै ओंखारलाङोबाथाय थारैनो जों साक्सेसफुल जागोन मानो होनोबाथाय खाथि सालायबाथाय सौग्राव सौग्रि एसे नांबानो एसे उल्था उल्थां जाबानो बाइकसो जिहेतु जन्त्र बुस्थु मेसिन बुस्थु बियो एक्सिडेन्ट बायदिसिनानि हाबाफारिया थायो आरो लोगोसे जोंनि जि स्ल'गान बे स्ल'गानखौ लाफानायजों लोगोसे माखासे अप्रिटिक जि सोदोब बया सोदोब गाज्रि सोदोबखौ जों स्ल'गानाव लाफाया सोरखौबा नुलांनानै जे एदावलाङा सोरखौबा जंखायलाङा जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौल' नोजोर होनानै जाहाथे बयबो खामानिखौ मावो बेखौ आं नोंथांमोननो खावलायनाय थाबाय जिखियानो जाया मानो दा जोबनायावबो फिन खेबसे लोगो मोनबावगोन आं समान सालायफानो सानदोंमोन नाथाय दा सानफुआव आं मोनसे उसुबिदा जादों बेक्तिगत उसुबिदा नङा बेयो नैबे फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै माखासे रायलायनाय हाबाफारि दं बेनि थाखायनो आं दिनै दा समान ओंखारफानो हानाय नंला नाथाय आं बेलासियाव नाजागोन सहैनो थाखाय दा जियानो जाया मानो दिनैनि जि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय बा मोनब्रै दख'रा आफादजों जि सामलायनाय जि बाइक रेलि बे बाइक रेलिया मोजाङै मोजां जानानै थांगोन बेखौ आं मिजिंथिनाय जाबाय आरो लोगोसेयावनो पुलिसफोरा जिहेतु थाफाबाय थागोन बेखौबो जों आन्दाज लानानै सिरिबाङै डिसिप्लिनै जों जाफुंथों बेखौ आं गसायनायाव आर'ज खालामनानै जि आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनायजों लोगोसे जि फ्लेग अफ बे फ्लेग अफखौबो खालामनानै लोगो बेखेवनानै होबाय होननानै आं फोसावखानानै दोननाय जाबाय गोजोन्थों। हाबाफारि बायदियै दिनैनि जे बाइक रेलि बे बाइक रेलिनि जे फ्लेग अफ खालामनाय दा बेखौ बाहागो लाफैनो हानाय आलासि मन्टु बर' आदाखौ फ्लेग अफखौ खालामनो थाखाय बिथोन होनाय जाबाय। Epsu long live, Epsu long live, BTR welcome, BTR welcome, Epsu long live, रेलियाव बाहागो लागिरि बिथांमोननिसिम जे बाहागो लाफैनाय जे आलासि बिथाङा खावलायखादों आरो जोंनिफ्रायबो खावलायबाय दा गिबियाव सिलबारिनिफ्राय सिगांग्रो जानो थाखाय खावलायबाय बेनि उनाव जाला बे सिके आरो बेनि उनाव राबां जिहेतु मोनब्रैबो जे दख'रानि बेवहाय सिगांग्रो जे गारि जे गंब्रै बियो सिगां जाग्रोनो थाखाय खावलायबाय गिबियाव सिलबारि फैदो बेनि उनाव सिलबारिनिखौ सिगां जानो थाखाय खावलायबाय सासे बाइक लानानै सालायगिरि बिथांमोननिसिम खावलायहरनाय जे सिरिबाङै जे गारिखौ सालायलाङो आरो जे डिसटेन्स जेखिनांगोन आरो जेन जाहाथे जोङो गावजों गाव गारिखौ जेन अभारटेक खालामा जोंनि आब्रुथिखौ लाखिनांगोन जोंनि जे दुलाराय बर' बेयो जोङो जेब्लायबो जोंना गोजोर जानांगोन आरो जोंनि आब्रुथिया आरो जेब्लायबो थाबाय थानो हायो दा बिनिखायनो जे मावथि फारियाफोरा थायो आरो जोंनि जि दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनैनि जि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि जि स्ल'गान बे स्ल'गानाव बयबो जेन बाहागो लायो आरो जोंनि जे स्ल'गान बेखौ जोङो होनो नाङा जोंनि आब्रुथिखौ लाखिनांगोन जोङो जेबायदि जोङो बिटिआरनि गोरोबथानि जे स्ल'गान बे स्ल'गानखौ जोङो स्ल'गान होनायाव बाहागो लानांगोन आरो जोंनि जे बाइक सालायनाय बेवहाय जोंनि आब्रुथिखौ अराय सम लाखिनांगोन।
मानगोनां बिग्रायारि लोगो नोंथांमोन लोगोसे नोंथांमोना स्ल'गानखौ होलांबाय था एबसुलंलि बिटिआर वेलकाम बायदिसिना रोखोमनि स्ल'गान होनाय दं बेफोरखौ होलांबाय था सिरि सिरि थांनो नाङा